जिरायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना गथ' उन्दै उन्दै राजकुमार ठाकुर मा मानसि इयो बिहारि दा होखारबाय थायो रायबाय थायो रायबाय थायो आंफ्रा जिरायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना गथ' उन्दै उन्दै राजकुमार ठाकुर मा मानसि इयो बिहारि बिहारि हाबा जादोंमोन नोङो बिहारि हाबा जादों खै बोसोर जागोन नों हाबा जानाया दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय नै 2 बोसोर जानोसै ओमफ्राय दा होखारबाय थायो रायबाय थायो आं सोर रेडि खालामखो मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवा हाबा जानाया 7 बोसोर नङा 10 बोसोर जानोसै बे गथ'आनो 8 बोसोर जाबाय बा 10 बोसोरानो हमना ला बिहाय दा नों मबेनि मानसिया आङो रुपहि गोजानि मारै लोगो मोनलायनाय नोंलाय मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन हाबा जानो माने हाबा जादो ओमफ्राय इनो आरो दा गथ' गथाय दङ ना जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन ओमफ्राय नों हाबा जा दा नोंखौ नांला न' इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ बे न'आव थानो नाङा नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो बेयाव सेखा गिदिर बिसिनि दङ आंखौ हाथा ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै एरै थानानै आङो थाबाय आङो नोंनि हिसाबै मा खालामनाय इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो इनो आरो आंना खोन्थाया नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला माने नाङाबो होनाखै दिसुन होखारबायल' थायो रायबायल' थायो बुयो मैयाबोथ' बुदोंआनो आंखो खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम खननै जाबाय एबारजों बिराद बुयो नामा मैया एकदम बेसेबा बुखादों ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा बुयै होखारो नामा न' सिङावनिफ्राय ताला मारिना दोनो मा नाम नोंनि नामा महिमा देबि लिरबाय नांसिनिफ्राय ठाकुर न'आ सिगां मामोन महिमा रामसियारिमोन न'आ बबेमोन देलाय खिथालाय रुपहि मा गामि खरामारानि नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोलायना हाबा जादोंमोन बे गथ'आ नोंनि मा नाम अनुपम ठाकुर फिसाजोआबो बे ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो नाङा होनबाय होखारबाय थायो आरो दा नाङाबो होनद्रायाखै होखारबायल' थायो नों दा मबेयाव हाबा जादोंमोन अबेयाव हाबा जानाय न'आबो नोंनिया जायगाया इनिया नोङो हाबा जानाया बबेयाव हाबा जानाय नोंनि दा नाग्रिजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवादो मा नामलाय हौवानि नामा राजकुमार ठाकुर बिफा नामालाय हौवानि बिफा नामा दिननाथ ठाकुर आरो जायगानि नामालाय गामिनि नामा इनि नामा नाग्रिजुलि खाथेरबारि नङा नों जेराव थायो भावरागुरियाव थायो नोङो मा मावो खानाय हायो बे गथ'आ नोंनि खै बोसोर जाखोयो 7 बोसोर जाबाय मा नाम मानसि कुमार ओमफ्राय नों मा लुगैयो दा नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे राजकुमार ठाकुरा नों पुलिसाव थांदोंमोन नामा आं थांदोंमोन ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया अबाव थांदों टाइमसेयाव अबाव थांदों डिउटियाव नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवादो हाबा जानाङा जाना बर'फोरा एक्स'फोरा बुंबाय थायोमोन ओमफ्राय आं बुजियासै खारखोमाना हाबा जादोंमोन ना खारखोमाना माने सिदालि घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु बिसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन बस्था आं मिथियाना जायोखौ बिहारिफोरा मोदोमोमोन दालाय मा जाखो बुजि मोनैयावनो थांदो दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' रोखोमनि मिथिबाय आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया बै समाव आं सानासै बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोन्था बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खासे समाव रुवाथि थायोमोन बेबो बिहारिसोमोन नामा बर'आनोमोन उनाव होखाराखै आं निजे फैदो ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL खुंफुंजागोन
बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाइ अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साखामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।